देखायथारनांगोनबो ना जाय खेथ्रआव नों गुबुनखौहाय पस्ट होलायनो हादोंब्ला आं देखायगोन दिनै एमजिया गावनि गार्लफ्रेन्डखौ देखायसिगोन एमजिया गावनि गार्लफ्रेन्डखौ देखायसिगोन अबस्था गैला फाग्लायावबो देखायो लेथ्रा जायगायावनो खुसिजों उन्दुफ्लांबाय सिगांनिफ्रायमोन ओमफ्राय देखायनो नाजाथारगोन दाहायसिमाव नोंथांमोना नेनानै था इम्पर्टेन्ट भिडिअ फैदों इम्पर्टेन्ट भिडिअ फैदों MJ ब्रोनि गार्लफ्रेन्ड बिउटिफुल वान्डारफुल ฮ้ยเพนดงไหนชิ้นแต่กี้Funny guys. Bye bye.